आसामनि गिबि मन्त्रि ड०ह बिश्व शर्माया चीननि सानथांखि आरो सिमायाव चीननि गिख्रंथाव गेलेनायनि सायाव रागा जोंखांदों। भारतआ चीनजों लोगोनि आखाइखौ जेसेबांखि बांहोआ मानो नाथाय चीनआ गावनि मावनाय दांनायनिफ्राय जानगाराव थाया। आसामनि गिबि मन्त्रि ड०ह बिश्व शर्माया चीननि सानथांखिनि मोनसे गोख्रों थांखि लानायखौ सांग्रांथि होदों। बिथाङा सांग्रांथि होदों दि चीनआ ब्रह्मपुत्र दैमायाव मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन दै मोब्लिब बान्दो बानायनायनि थांखि लानाया दैमानि सोरबिथिं खान्थियाव गोबां खहा खालामनो हागौ। बे बान्दोखौ तिब्बतआव यारलुं जांगब दैमायाव बानायनाय जागोन। गिबि मन्त्रि ड०ह बिश्व शर्माया बुंदों दि बे बान्दोखौ बानायनाय जायोब्ला ब्रह्मपुत्र दैमानि दैनि थाखोआ गोग्लैगोन आरो दैमानि सोरबिथिं खान्थिया लोरबां जागोन। बिथाङा बेखौनो बुंबावदों दि अरुणाचल प्रदेश आरो भुटानाव अखा हायाब्ला ब्रह्मपुत्रआ आबुङै रानलांनो हागौ। बेबायदि थासारियाव बैयाव गासैबो जोबस्रांगोन। बे थासारिया आसाम आरो अरुणाचल प्रदेशनि थाखाय मोनसे गिदिर जेंना जानो हागौ। गिबि मन्त्रि ड०ह बिश्व शर्माया बुंबावदों दि अरुणाचल प्रदेशनि गिबि मन्त्रि पेमा खांडुआबो बे जेंनाखौ मिरु सोरखारनि सिगाङाव दैखांनांगौ। मानोना बे बान्दोआ अरुणाचल आरो आसाम मोन्नैबो रायजोनि थाखाय मोनसे गिथावना खैफोद सोमजिहोदों। मख'नो गोनांदि चीनआ थांनाय सप्तायाव बान्दोखौ लुनो गनायथि होदोंमोन जाय 60,000 मेगावाट मोब्लिब दिहुननो हागोन। बे बान्दोखौ हिमालयनि मोनसे गुवार हायेनाव बानायनाय जागोन जेराव ब्रह्मपुत्र दैमाया अरुणाचल प्रदेशनि फारसे मोनसे गिदिर लामा लायो। बे बान्दोआ भारत आरो बांलादेशनि थाखायबो जिंगानि बाथ्रा मानोना बियो गाहाय ओनसोलफोरावबो गोहोम खोख्लैगोन। गिबि मन्थ्रिया बुंबावदों दि बे बान्दोनि जाहोनाव ब्रह्मपुत्र दैमाया अखानि दैनि सायावल' सोनारगोन जाय दैमानि मिथिंगायारि समानथाय आरो दैनि मोनथावनायाव गोथौ गोहोम खोख्लैगोन। बेखौ मोनसे गिदिर जेंना बुंनानै बिथाङा बुंदों दि भारत सरकारा बे आयदायाव सांग्रां जानांगोन आरो बेखौ गेजेर हायुंआरि थाखोआव मोजाङै लानांगोन।